नै जुखामाव दै होलायबाय 50 दिन जाबायमोन दिनै दै होबाय नै जुखाम आरो जोगोनार दासो होहांदों लाइन ब्रैसोल' होनाय जादों दैया दासो फैगासिनो नै जुखामाव दै होदों जुखाम आरो जोगोनाराव दै होगासिनो दं ओरै हालौगासिनो दं भिन्दियाव लोमजोब्बाय नै भिन्दि दंमोन साफा भिन्दिमोन बे नैबे सयबार एवनानै गायनायनि खोथा दुफु जादों सेस रुइजोब्बाय फ्ले थांलायलायो थाग्रा जासिगोन बाराव दा गिदि लाबोनाय आंना हिर'आ आंनि हिर' जोगोनार दै थांखांबाय नामा दैया थांखांबाय दे खोनाया र' आं बन्द' खालामहैग्रोसो डाइरेक्ट पाइपजों लांसै बैसिम मेचिनखौ बन्द' खालामथ'नानै डाइरेक्ट पाइपजों लांसै बैसिम नों बोगासिनो बो दे गाजाला भिन्दि रज'बायमोन बाहाय गावनि भाग्यसैलै थैथाङा थैनाय नङा बायदि मोनदों आं ओरैबाबो भिन्दि नैबे दखरसेया ओरै मोनफैया थारमाने हा बै गेजेर खन्द'आव गाहायना बावसो थाजोब्बाय नै ओरै थांजोब्बाय ओरै फैनांगौआ ओरै मोनफैयासैना दे थिगैनो जादों खाथिद्रायजों बोनो आदाया दा दै सोबाथाय माबाजोबगोन बियो नै ओरै फैहांबाय दैया साम'जों मा जानोरा आं बैजों कमप्लिट खालामनानै नैजों माबानोसै सोनोसै नैजों आलि दोंसे बानायबावनांगौलै नैजों कमप्लिट आलि दोंसे साला मोनसे खामानि जानानै होदोंना नैबेनिफ्राय ओरै सियाखै नै बिसिमा बे सियाखै थारमाने बियो गोदोहाय नोरैनिफ्राय ओरै खोथिया फोनायमोन नालाय बे गोजौ जाना दङ नोरैजाय बैनिसिमा आलुआ बोसोरथामसो जाखाबाय गायनाया ओंखायनो ओरै दलहा जाना दं आरो नैजों ओरै दलहा ओरैनि ओमफ्राय ओरै दलहा आरो लोमजोब्बाय नै दा नैबेनिफ्रायनो ओरैजाय बैसिम गाखोआ बे बोरि ओरै बैसिम बोरिमोन आरो साला बन्द' खालामसै बैखौ सेटिं खालामसै होबायलै गनाया लिक जाबाय नै दसे हावलायलायोलै